रुनिकाटा ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोमजानाय एबा देहा लोरबां जानायखौ फाहामथाय होनायनि थाखाय रुनिकाटा ओनसोलाव हेल्थ लेब सिटीएस डायग्नोस्टिक सेन्टार लानानै फैदों। चिरां जिल्ला रुनिकाटा एसबीआई बेंकनि साहा फारसे बङाइगाव गेलेफु गुबै लामानि साखाथियाव गोदानै बेखेवबाय हेल्थ लेब सिटीएस डायग्नोस्टिक सेन्टारा फैबाय। डॉक्टर राजु बसुमतारी, डॉक्टर फार्ता रय, डॉक्टर जिपेन नार्जारी, डॉक्टर मिन्टुराज बर' बिथांमोना देहानि गोबां बेरामखौ फाहामथाय होफैगोन। खौरां एबा माबाफोर सोंलु सोंनो गोसो दंब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। जानबुं नं 6000921594। नै रायजोफोर आं खुलुमबाय। आं डक्टर राजु बसुमतारी उदालगुरिनिफ्राय। आं 12 बोसोर मावबाय लवार आसामाव, 13 बोसोर जाबाय आङो आगस्टिनाव। आङो बयखौबो जेनेबा नायगासिनो दङ। आं पेथोल'जि खिन्थु आं पेसेन्ट नायनो हायो, आं नायगोन। जोंना जाबाय बेयाव सेंग्राफोर दङ, आंनि फंबायफोर दङ, बिसोरो सालायगासिनो दङ। आं बाव आंनि नामाव खुलिबाय। आङो रायजोफोरखौ नायगोन आरो बेसेबां हायो खम खरसाव। लवार आसामाव बेसेबां लायो, आगस्टिनाव बेसेबां लायो, सवागाराव बेसेबां लायो, आंनि एकाउन्टेन्टआ नायजोब्बाय प्राइसखौ। बिनि उननि प्राइसखौ बेसेबां हायो लिमिटआव जों ल' खालामगोन। जोंना जाबाय मा सेंग्राफ्रा आङो जेनेबा सोलिबानो जाबाय। आंनो जेबो बारा गिदिर नाङा।